हाथरखि हटेलनि माने ओंखाम ओंख्रि संग्रा केन्टिन नैबे आदायानो जाहैबाय आरोना हाथरखि हटेलनि मालिका बे हटेला अबे जराव दङ एसे नैबे हटेल मालिकनिफ्रायनो मिथिनानै लानोसै बे हटेला जाबाय बे माजबाट कलेजनि सेरावनो आरो बे जायगा बुङो नाहरबारि जोङो दा ढेकियाजुलि फैनोसै आरोना बाइकजोंहाय हेल' लोगोफोर खुलुमबाय गुड मर्निं साइखं ब्लग इउटुब चेनेलाव फिन खेनसे गोसो गोरबो सिंनिफ्राय दुंब्रुदै बरायना लाहरनाय जाबाय आङो दायो दङ माजबाट आदर्श ढेकियाजुलि बे ढेकियाजुलिया जाहैबाय गामिनि नाम आरोना फुंनि 5थानिजोंनो फैदों ओमफ्राय जोंना बाइक दंखायो बाइकखौहाय जोङो माजबाट स्टेशनाव गालाङो आरोना लोगोनाव बेनिफ्राय फुंनि 5थानिजों फैबाय नालाय दा बे माजबाट स्टेशननिफ्राय बाइकखौ लानानै जोङो नैबे खामानि मावनाय जायगासिम फैयो आरोना बिदिब्ला आङो दिनैनि ब्लगखौ जागायलांबाय थानोसै जायफ्रा मोजां मोनो जोबजासिम नायलांब्लानो जाबाय बेनिफ्राय दायो खामानि मावग्राफ्राबो माने जायगानिनो गोजाखा गामिनिनो गोजाखा सजना जानोसै ना आदाया सजनाजों दालिजों जानांगौ बिराद गोथाव जायो गोरलै मोनबा मोजां जागौमोन ना एसे राबायना इयो नारेंखौबो होलांदोलै नारेंआ माबायदि दामा थाइसेयावनो थाइबा 10 थाखायाव थाइथाम होब्रा 20 थाखानि लाखिगोन गोलैबाय मोनसे hours later लोगोफोर मोनफैलायबाय जों ओंखाम जाग्रा हटेलावहाय हाथरखि हटेलावहाय नैबे जाहैबाय लोगोफोर हाथरखि हटेलनि माने ओंखाम ओंख्रि संग्रा केन्टिन ओमफ्राय नैबे आदायानो जाहैबाय आरोना हाथरखि हटेलनि मालिका नैबे आदायानो ओमफ्राय आदायानो संजोबखायो ने ओमफ्राय दा मा संबाय थादों दायो ना संगासिनो दङ ना आरो बेयाव गाइखेर फुदुंगासिनो दङ बेसे गोबाव जाखो बे हटेला मास मोनसे जाबाय आरोना माने बारा मोनथिथ'वाखै एबारो मोनथिसिगोन सोरबाफोर जुदि नायदोंब्ला भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोनाबो बे हाथरखि हटेलाव जानो फैदो बर'निनो हटेल बेयावनो फैनानै जाफै जोंबो बेयावनो जाफैबाय थायो हाथरखि हटेलनि मालिका नैबे आदायानो आरोना ओमफ्राय बियो जाहैबाय बाजै ना ओमफ्राय इथिंजाय दं आरोना ओंखाम ओंख्रि एसे देखायना होनि र' नै दालि ओमफ्राय अनला साम'बो मोनो लकेल दाउ मोनो अमा बेदर मोनो नैबे अमा बेदर थास' मैगंबो मोनो लकेल मैगं मोनो बर'नि ओंख्रिफोर मोनो आरोना लकेल मैगं मोनो ओमफ्रायो बेवहायनो माने गासैखौबो संनानै रेडि खालामजोबनानै दोनखादों दामफ्राबो बारा बुरजा नङा मेनु दंखायो नोंथांमोननो देखायगोन र' ओरैनो माने मा ओंख्रि मोनो एसे खिथाना होलाय दा ओंख्रिया जाबाय दालि दं आरो हा सबाय दं अनला दं थास' ओंख्रि दं आरो बिदि बायदि दं आरो ओमफ्राय नोंथांमोना ओंखामखौ माने गोसोब्लानो फैब्लानो मोनजागोन आरोना हटेला 10थानिफ्राय मोनानि 8:30सिम मोननो हायो फुंनि 10थानिफ्राय ओंखामखौ ओमफ्राय रुटि फुरि गासिबो बे हटेला अबे जराव दङ एसे नैबे हटेल मालिकनिफ्रायनो मिथिनानै लानोसै बे हटेला जाबाय बे माजबाट कलेजनि सेरावनो आरो बे जायगा बुङो नाहरबारि जोंबो माने बेयावनो जाफैबाय थायो आरोना नोंथांमोनाबो फैनानै जाफैब्लानो जाबाय हाथरखि हटेल बर'निनो एकदम समायना हटेल आरोना
बिदिब्ला बयबो जाफैगोनखौ आसा खालामबाय थाखाय सुनानै लाबाय बरियानो दिनैयो मंगलबार जालायबायलै दिनैनिया जाहैबाय अनला दालि पापर थाइबें बानलु मैथा दं आरोना दिनै हाथरखि हटेलनि बिराद मोजां नांदों आरोना जानो ओंखायनो बेयावनो जाफैबाय थायो जोङो माजबाट टाउननि स्टेसननि साहा फैनानै आरोना ससे फैब्लानो मोनो आरोना बे हटेलखौ हाथरखि हटेलखौ नै जानोसैलाय दिनैबो 2 hours later. जाखांबाय जोङो बरियानो हाथरखि हटेलावहाय ओंखामखौ नोंथांमोना मोनथिखाबाय हाथरखि हटेलनि मालिकनिफ्रायनो मा मोनो मा मोना खैटानिफ्राय खैटासिम दखाना सोलियो ओमफ्राय दायो जोङो माजबाट लामा गेजेरजोंहाय जोङो दा ढेकियाजुलि फैनोसै आरोना बाइकजोंहाय एसे रोखोमनि लामाफोरखौ देखायलाङो माबायदि लामाफोरा दायो माने हग्राजुलि बारबायना हग्राजुलि स्टेसन बाराखैना हग्राजुलि मोनसिगोन आरोना जोङो दा बे जाहैबाय हग्राजुलि जाबाय हग्राजुलि सेन्टार आरो खेनसे बारनो मोनबावबाय नै साइडथिंखौ खेनथाम जाबाय बे साइडथिं मोनसेखौनो बारनाया खेनथाम जाबाय आरोना आरो बारनो मोनबावगोनसो नायदो लामाया नै माबायदि मालायनि बारि खना खनाजोंसो थांगासिनो दं दायो ओमफ्राय माबा लामा मोनसिगोनलै आरोना नै बारा गोजान गैला लोगोफोर ढेकियाजुलि मोनथारसिगोन नोंथांमोना नुखादों दा लामाफ्रा माबायदि ओमफ्राय दायो बागान गेजेराव दङ ओमफ्राय दा माने ट्रेन फैदों बेनिफ्राय गेटआ जाहैबाय 52 ट्रेन फैदों गेटआ एसे बन्द जानानै दङ ओमफ्राय लामाफ्रा माने माबायदि नुखाबाय नोंथांमोना नैबे बागान गेजेर गेजेर फैबाय आरो दायो फैनानै दायो मोनफैबाय नैबेयावहाय 52 गेटआवहाय दा ट्रेन फैदों दसे थाथ'नि बागान गेजेर गेजेर फैनांगौ जायो नैबे ससेयावहाय ओरै हग्राजुलि बारबोखांनायनि उनावहाय लामाया बागान गेजेर गेजेर जाहैबाय आरोना नैबे ससेयावहाय माने लामाया एकदम बागान गेजेर गेजेर जायो आरोना मोनाफ्राव एसे उसुबिदा जानो हागौ नैबे ससेयावहाय ओरैनोथ' बाखिखिनियावहाय लामाया थिगानो गोजा चलो 1 hour later. ओमफ्राय लोगोफोर मोनफैबाय आरो दायो न'आवहाय माजबाट टाउनावहाय ओंखाम जायै लोङै जोङो 1टा 9 आव ओंखारदोंमोन दायो 2टा 10 मिनिटफोर जाफैबाय आरोना 1 घन्टा बिदि लाबाय आरोना समा जिबायदि सिबदों जोंना आदाया दायो न'आव मोनफैबाय बेनिफ्राय दायो माने खामानिया जोबथ'बाय नालाय सोरबाफोर जुदि ढेकियाजुलिनिफ्राय माजबाट थांनो लामाखौ आन्दायोब्ला नैबे भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना हमनानै हागोन आरो मोनथिनानै मोनगोन मा लामाजों थांनांगौ बारा गोबाव सम लाया 1 घन्टाल' सम लादों ट्रेनजोंबाथ' नोङो 10-15 मिनिटआवनो मोनहैयो बेखिनियानोमोन दिनैनि ब्लगा एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि